नानै मामा हरनबो दामलायलायदोंनो सोरनाबा पिप होननानै मारै आखायाव गोजा गोजा नांबोलायखो बिलाय आंगुरफोरसो सोना लादों खोमा स्ट्रबेरिफोरसो सोना लादोंमोनदां। हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। स' नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजां दङ ना लोगोफोर। स' दिनै नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों खनसे स्राय बरायग्रोबाय आरोना। स' नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजांब्ला अनना भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो। स' लोगोफोर दिनै ADRE नि एग्जामखौथ' होबाय, बयबो होबाय लोगोफोर, नाथाय दिनै बे होनायनि गेजेरावनो बहुद बायदिसिना जाना थांबाय आरोना लोगोफोर। स' बेखौनो आं नोंथांमोननिसिम एसे फोरमायनो होनना सानबाय आरोना लोगोफोर। स' लोगोफोर दिनै बे ADRE नि एग्जामाव दिनै हाइ सिकिउरिटि खालामनो थाखाय मा खालामदोंनो मिथिबायना? दिनै नकल चेकिं खालामदोंनो आरोना। दिनै एकदम फारसेनिफ्राय चेक खालामदोंनो आरो ओमफ्राय दा मेन जायगाया मायाव खालामदों बेखौबो आं नोंसोरनो खिन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ एसेबो स्किप खालामनाङा ना, जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। स' लोगोफोर दिनै सोरबायाथ' अबावबासो माबा खन' जालाबायदोंनो नकल चेक खालामनायाव खोनालाबायदां। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर होदोंमोन ADRE नि एग्जामखौ, ओमफ्राय खन' जादोंना जायाखै एसे खिथाहरलाय कमेन्टआव। मानो होनब्ला बहुद मानसियानो खन' जादोंनो आरोना लोगोफोर। सोरबा खन' हरनानै मामा हरनबो दामलायलायदोंनो सोरनाबा पिप होननानै, मिथिबायना लोगोफोर। दा मायाव हरन दामखो आं बुजिनो मोनासै। नोंथांमोना बुजिदोंब्ला फोरमायहरदो, आंनोबो एसे एक्सप्लेन खालामहरदो, मिथिबायना लोगोफोर। ओमफ्राय सोरखौबाथ' माबा आखायावनो माबा नांबोलायदोंनो गोजानो, मा बुस्थुमोनथाय बिदि खोनादों आरोना आं लोगोफोर। थ' बेसेबां हसा बेसेबां मिसा बेखौ मिथिला, फाग्लासो। बे नकल नायनायालाय मारै आखायाव गोजा नांबोलायखो बिलाय मामा आंगुरफोरसो सोना लादों खोमा स्ट्रबेरिफोरसो सोना लादोंमोनदां। बेनिखायनो बोरैबा सिफ्लुहांबाय, ओमफ्राय आखायाव गोजा नांना फैबाय आरो बेसोरा। ओमफ्राय लोगोफोर माने आंबो हैनायालाय हैदोंमोन आरोना, हैनो होनना थांदोंमोन आङो। ओमफ्राय आंथ' बहुद माबा लांबायना, बायदिसिना लिरलाबायनानै मोदोमफोरावनो लिरलाबायनानै लांबाय नालाय, बेनिखायनो आं गिबाय। खन'लायनानै मामा हरन दामलायलायनाय मा जाथावथाव होननानै आं गिबाय आरोना लोगोफोर। बेनिखायनो आङो हाबासै, गेटसामल' थांनानै फैफिनबाय आरोना आं लोगोफोर, बिदि आरो। ओमफ्राय नोंथांमोना बेसेबां लिरखो, सोर पास जागोन अननानै खिथाहरलो, बेबायदि आरोना लोगोफोर। स' लोगोफोर दिनै भिडिअ जास्ट फर एन्टारटेनमेन्ट आरोना। स' नोंथांमोना नायना मोजांब्ला अनना भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो। ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय। ओमफ्राय बेल आइकनखौ बन खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो। स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।